Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ grade 4 staff ADRE 2.0 vacancy आव एप्लाइ खालामबा सो बेसेबां क्राइटेरिया बैसो फरायनाय नांगौ जों A to Z डिटेल्स खौ लाना फैदों Bodo Info YouTube channel आव दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय एसे गोलाव जागोन मानोना गासिबो डिटेल्स दङ आरो खनसे नायनाय लोगो लोगोनो गासिबो नोंथांमोननि डाउटआ क्लियार जागोन सो बेयाव गोबां क्वेश्चन जादों सिगांनिफ्रायनो बेनो जाबाय क्लास 4 एबा ग्रेड 4 आव सो नोंथांमोननि 8 पास 10 पास एचएस पास बेनिफ्राय डिग्री पासआ माबायदि सिस्टेमाव अनलाइन खालामनो हायो एबा मा डकुमेन्ट्सआ इम्पोर्टेन्ट जों बेनि सायावनो कभार खालामगोन आसा खालाम नोंथांमोना जाहाथे बयबो थालाङा जाहाथे बयबो सो नोंथांमोना नेक्स्टनि एडिआरइ भेकेन्सियाव 15,000 आव बाहागो लानो हायो आरो साख्रि मोनो दा ओरैबायदि बाथ्रा ग्रेड 4 एसे खम पस्ट थागोन मानोना थांनाय बोसोराव ग्रेड 4 आव गोबां साख्रि होबाय देन बेखायनो ग्रेड 3 आव बांसिन पस्टआ थागोन सो बेखायनो जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव ओके अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जों A to Z डिटेल्सखौ नायगोन जे नोंथाङा एप्लाइ खालामनोबा बेसेबां फरायनाय बैसो बेनिफ्राय मा नांगौ मा नाङा जों डिटेल्सखौ नायजोबगोन बेखायनो नोंथांमोना नैबे सेलेक्ट बक्सआव थुनाय लोगो लोगोनो गासैबो डिटेल्स क्वेरिसखौ नोंथांमोनाहाय बेबायदि मोननो हायो दा बे भिडिअ जाबाय ग्रेड 4 लेभेलनि सो बेखायनो जोङो फार्स्टआव जों कभार खालामगोन ग्रेड 4 आव एप्लाइ खालामबा सो नोंथांमोना सोरबायदि हायो दा गोबां कुइसन ग्रेजुवेटआ हागोन ना हाया सो बेखायनो नाम्बार 4 आव मोनसे बिग कुइसनखौ जों नायग्रोनोसै फार्स्टआवनो बेनो जाबाय इफ आई एम ए ग्रेजुवेट सो नोंथांमोना मोनदों जे जुदि नोंथांमोना ग्रेजुवेट बा इफ आई एम ग्रेजुवेट कैन आई एप्लाइ फर दिस क्लास 4 पोस्ट नोंथांमोना बेवहाय नायबानो जाबाय नै देन नाम्बार 4 आव जोंनि कुइसना बेयाव गासिबो क्लियार जागोन सो बेखायनो आं बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जुदि नोंथाङा डिग्री पास बा नैबे ग्रेड 4 आपकामिंआव सो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ना हाया सो एबा स्टेट जबनि ग्रेड 4 आव खालामनो हागोन ना हाया गोदान पलिसिनि बादिब्ला सो जों बेखौ नायनोसै दा बेखायनो जों बेयाव क्लिक खालामगोन सो दानिया बेयाव एन्सारा फैबाय नै सो नोंथांमोना नुनो मोनदों जुदि ग्रेजुवेट बा नोंथांमोना न दैट मीन्स एप्लाइ खालामनो हाया सो नोंथांमोना ग्रेड 4 पोस्टआव सो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया एन्ड बेनिफ्राय ओरैबायदि बुंबावदों जे ए कैंडिडेट हैज क्वालिफिकेशन हायर देन एचएस पास अब्ला सो नोंथांमोनाहाय ग्रेड 4 पोस्टआव एप्लाइ खालामनो हाया बाथ्रा जाबाय क्लास 8 पासनिफ्राय नोंथांमोना एचएस पासआल' ग्रेड 4 स्टाफआव हायो सो बे जाबाय अफिशियेल नटिफिकेशननि गाइडलाइन्स एडिआरइनि थाखाय नोंथांमोना बुजिबाय जुदि नोंथाङा डिग्री पास बा एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव बाथ्रा जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सोनारगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नोंना डिग्री पास दङबा नोंथांमोना ग्रेड 4 पोस्टआव एप्लाइ खालामनो हाया होननानै सो बेहाय नट इलिजिबल होखादों डेट मीन्स नोंथांमोना क्लियार जाबाय जे डिग्री पासआ बेयाव एप्लाइ खालामनो हाया सो बेनिफ्राय मोनसे बाथ्रा हमना ला एचएस पासआल' ग्रेड 4 आव हायो नाथाय बेयाव नोंथांमोना ग्रेड 4 आवहाय एचएस पासनि बाराबा हानाय नङा ओरैबायदि बाथ्रा थागोन एचएस पासनिफ्राय खायसे बारा जानानै पास खालामनानै डिग्री फरायगासिनो दङ नाथाय कमप्लिट जायाखै अब्लाबो नोंथांमोनाहाय ग्रेड 4 आव हायो जेबो नङा सोनारगोन बेयो नोंथांमोननि क्लास 8 पासनिफ्राय एचएस पासखौल' हमगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआवहाय सो बेखायनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव एचएस पासनि बारा दंबासो ग्रेड 4 आव हानाय नङा सो दानिया एडिआरइआव बैसोआ बेसेबां नांगौ नोंथांमोना गासिबो क्लियार खालामना लाखादो बेनो जाबाय 18 इयार्स सो मिनिमाम 18 बोसोर जानाय लोगो लोगोनो खालामनो हागोन आरो मेक्सिमाम 45 इयार्ससिम जोंनि एसटिआ हायो नाथाय जेनेरेलाव 40 बोसोर लायोबा जोंहा 5 बोसोर बारा मोननोखाय जोंहा 45 बोसोरसिम नोंथांमोना दङब्ला सो नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामथार मानोना बैसोआ नोंथांमोना दङब्लानो ट्राइ खालामबाय थानो हायो जुदि खाफालाव दङबा नोंथांमोनाहाय साख्रिखौ मोनहैनो हागोन अके 60 इयार्ससिम नोंथांमोना स्टेट जब मावनो हायो देन बेनिफ्राय माखासे डिटेल्सखौ नायनोसै जे नोंथांमोननि एग्जाम फिसआ बेसेबां जागोन जों बेखौबो नायगोन आरो मा डकुमेन्ट्स नांगौ जों बेखौबो नायगोन सो बेखायनो जों दानिया नायनोसै फैदो एग्जाम फिस सो एग्जाम फिसआ ओरैबायदि बेयाव नोंथांमोना ग्रेड 4 आव खालामबा सो 150 नोंथांमोना पे खालामनांगौ माने एसटिपि आव ग्रेड 4 आव नोंथांमोना 150 पे खालामनांगौ ग्रेड 3 खौ जों नेक्स्टआव नायगोन सो बेनिफ्राय जेनेरेला नोंथांमोना 200 मोनदों सो बेखौ जोंनो नाङा नाथाय जोंनि एसटिपिआ जोंहा 150 ल' पे खालामनांगोन सो बेनिफ्राय एसटिपिनिफ्राय जुदि मोजां नाम्बार मोनोबा इउआरआवबो नोंथांमोनाहाय थांनो हायो नो प्रब्लेम देन बेनिफ्राय जोंहा फैबाय दाना मेक्सिमाम कुइसन जे नोंथांमोनाहाय जुदि एचएस नोंथांमोना पास बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज दा जों एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नायग्रोनोसै गोबाव खालामा जुदि नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा अनलाइन खालामनो हागोन हाया स्टेट जबावहाय आं बिनिसो गोबां एवारनेस होबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ खालामबाय थानांगौ होननानै सो नोंथांमोना दायो डिटेल्सखौ नायदो जे लाइभ प्रुफ जों नायगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सासे मानसिया गैयाब्ला नैबे एडिआरइआव एप्लाइ खालामनो हागोन हाया जों बेयाव सो क्लिक खालामनाय लोगो लोगोनो A to Z जोङो डिटेल्सखौ नायगोन सो बेखायनो भिडिअआ एसे गोलाव जागोन नोंथांमोना बयबो क्लियार जागोन भिडिअ नायजोबबानो दा जों बेयाव नायनोसै फैदो गोबाव खालामा सो फाइनाली बेयाव डिटेल्सआ फैबाय नोंथांमोना जुदि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा नो डेट मीन्स नोंथांमोना एडिआरइआव एप्लाइ खालामनो हाया एडिआरइआव एप्लाइ खालामबा एमप्लयमेन्ट एक्सचेन्जजोंसो नोंथांमोना रेजिस्टार खालामग्रोनांगौ अब्लासो लिंकआ एक्टिभ जागोन आरो नोंथांमोनाहाय अनलाइन खालामनो हागोन डेट मीन्स नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा टटेलि
बे ADRE पोस्टआव ग्रेड 3 आनो जा ग्रेड 4 आनो जा नोंथांमोना खालामनो हाया स' बेखौहाय माबोरै खालामगोन होनोब्ला स' नोंथांमोना अनलाइन खालाम डिसक्रिप्शनाव भिडिअ दङ नोंथांमोना एक्टिभ थायो 3 इयार्स माने भेलिडिटिया 3 इयार्स थायो सोलिबाय थागोन थांनाय बोसोराव खालामदोंबा बेनि सोलिगोन नोंथांमोना एक्टिभ दङबा स' नोंथांमोना बेखौ जाहाथे खालामना लायो आधार कार्डजों खालाम आधार कार्डजों खालामो नोंथांमोना सानसेयावनो मोननो हायो जुदि नन आधार कार्डजों खालामबा नोंथांमोना फिजिकेलि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव नोंथांमोना डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामहैनांगौ नाथाय आधार कार्डजों खालामबा नोंथांमोनाहाय जेबो थांनाङा थ' नोंथांमोना मेलाव नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन बेनिफ्राय HS पासनि बाराया ग्रेड 3 आव खालामनो हायो अके स' नोंथांमोना HS पास दङबा ग्रेड 3 आवबो हागोन लोगोसे ग्रेड 4 आवबो हागोन स' दानिया फैबाय ग्रेड 4 नालाय स' बेयाव सोरबा क्लास 8 पास थानो हागौ मानोना आन्डार मेट्रिक दङ मोनबेसे पोस्टआव नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोननो स' बेयाव क्लियार जाबाय जे जुदि नोङो क्लास 8 पास फरायनाय एबा 9 पास बा स' जों बबे पोस्टआव हागोननो बेनो जाबाय अनलि केटेगरि 1 आव अके स' नोंथांमोना मोनसेल' पोस्टआव हागोन जुदि नोंथाङा आन्डार मेट्रिकब्ला स' नोंथांमोनाहाय ग्रेड 4 आव मोनसेल' पोस्टआव हागोन केटेगरि 1 आवहाय एन्ड बेनिफ्राय केटेगरि 1 and 2 थायो ग्रेड 4 नि आन्डाराव स' नोंथांमोना क्लास 8 पास बा केटेगरि 1 आव हाबाय स' बेनिफ्राय HS पास 10 पास बा नोंथांमोना केटेगरि 1 and 2 आवबो हागोन माने मोननै पोस्टआव नोंथांमोना खालामनो हायो स' बेखौबो जोङो A to Z जोङो लाइभ प्रुफनि गेजेरजों नायगोन स' लास्ट कुइसन बेनो जाबाय 10 पास HS पासआ नोंथांमोना ग्रेड 4 आव बबे पोस्टआव खालामनो हायो कुइसना जाहैबाय स' नोंथांमोना बोथ साइड एबा नोंथांमोना केटेगरि 1 and 2 आव खालामनो हायो क्लास 8 पास लेभेलावबो हागोन बेनिफ्राय 10 पास लेभेलनि ग्रेड 4 आवबो नोंथांमोना हागोन माने बाथ्रा जाबाय सिम्पल वर्ड्सआव नोंथांमोना डिग्री पास बा ग्रेड 4 आव हाया एन्ड बेनिफ्राय HS पास नोंथांमोना ग्रेड 3 आवबो हागोन ग्रेड 4 आवबो हागोन आरो HS पास नोंथांमोना क्लास 8 पास लेभेल 10 पास लेभेलावबो नोंथांमोनाहाय खालामनो हायो दा बेनोमोन A to Z डिटेल्स आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि बागै आसा खालामो नेक्स्टआव जेब्ला अफिसियेलि लिंकआ एक्टिभ जायो नोंथांमोना एप्लाइ प्रसेस भिडिअ मोनगोन स' मोनसेल' बाथ्रा स' नोंथांमोना भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम बेनिफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्लायबो गभर्नमेन्ट साख्रिनि आपडेट आरो स्किमनि बागै नोंथांमोनाहाय आपडेट मोनबाय थानो हागोन